सिगाङाव खोथा होनाय बायदियै बिटिआर सरकारा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै बतझरानि काजिगाव नब्लाङाव रांनि चेक रानदों। सिगाङाव रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनि बिटिआर सरकारा दासान्दि सेल्फ हेल्प ग्रुपनो रांनि चेकखौ राननानै होनाया सोलिगासिनो दं। क'क्राझार जिल्लानि बतझरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव नब्लाङाव दिनै 1 नं बतझरा बियाबनि सिङाव थानाय महामाया, देबितला, रुपसि बेफोर मोनथाम जौगाखां खोन्दोनि गासै मोन 87 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 राङै चेकखौ राननानै होदों। दिनैनि बे रांनि चेकखौ राननानै होनाय हाबाफारिखौ सामलायो बतझरा महकुमानि TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारिया। मिरु इउपिपिएलनि आइजो आफादनि नेहाथारि मुर्शिदा बेगम आरो बतझरा इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेनजित ब्रह्मजों लोगोसे गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। আজি আমাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপবিলাকক আমি যিটো আঁচনি লৈছিলোঁ 75,000কে দিয়াৰ যিটো আমি ইলেকশ্যনৰ সময়ত প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ সেই কাৰ্যসূচীয়ে কৰা হৈছে। আমি ফাৰ্ষ্ট ইনষ্টলমেণ্টটো আজি ইয়াতে বতঝৰা ডিষ্ট্ৰিক্টত দিয়া হ'ল। আমাৰ ইয়াতে 3টা ব্লক মিলি কাৰ্যসূচী লোৱা হৈছে আৰু ইয়াতে আমি টোটাল 88টা সেলফ হেল্প গ্ৰুপক ফাৰ্ষ্ট ইনষ্টলমেণ্ট 25,000ৰ যিটো চেক সেই ডিষ্ট্ৰিবিউশ্যনটো আজি কৰা হৈছে। ইয়াতে টোটাল আমাৰ 88টো পাবলৈ সক্ষম হৈছে। ফাৰ্ষ্ট আমাৰ যিটো ফেজ আছিল, আমাৰ টাৰ্গেটটো আছিল টোটাল বিটিআৰ মিলি 4,000। তাৰে ভিতৰত আমাৰ বতঝৰাৰ পৰা 88 সেলফ হেল্প গ্ৰুপে আজি চেকখন পাবলৈ গৈ আছে আৰু পৰৱৰ্তী পৰ্যায়ত আমি 8,000টো টাৰ্গেট কৰা হৈছে। ইতিমধ্যে আমি মানে সেলফ হেল্প গ্ৰুপবিলাক চিলেক্ট কৰি আছোঁ। হয়, আজি আমাৰ ইউপিপিএল দলৰ মিত্ৰজোঁটৰ যি চৰকাৰ, সেই চৰকাৰৰ পৰা আমাৰ চেক ডিষ্ট্ৰিবিউশ্যন চেৰিমনিটো লোৱা হৈছে আৰু আমাৰ প্ৰমদ বড়ো ছাৰৰ যি চিন্তাধাৰা মহিলাসকলৰ সবলীকৰণৰ ক্ষেত্ৰত এইটো আমি এটা কাৰ্যসূচী আৰু এনেকুৱা বহুত আঁচনি আহিবলৈ গৈ আছে আমাৰ মহিলা সবলীকৰণৰ ক্ষেত্ৰত। তাৰে আমাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপক যিটো আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ তাৰে আজি কাৰ্যসূচীটো বতঝৰা ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে কৰা হৈছে। নহয়, আমাৰ ইতিমধ্যে বহু ঠাইত আমাৰ এই চেক বিতৰণী অনুষ্ঠান হৈ আছে আৰু এইটো আমাৰ বতঝৰাত আজি হৈছে। बे चेक राननायाथ' माने इलेक्शन मेनिफेस्ट'आवनो दंखायोमोन जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनि जायनाखि इलेक्शन मेनिफेस्ट' बेहाय इउपिपिएलनि सरकार जुदि जायोबा मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो रेजिस्टार्ड सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 खरि होगोन होननानै। दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै 25,000 खरि होग्रोबाय। दा बतझरा हिसाबै 88टा सेल्फ हेल्प ग्रुपा मोनदों, सिलेक्शन जादों। दा 25,000 खरि होबाय। प्रथम किस्ति बियो, सेकेन्ड किस्ति 25,000 होगोन, बेनिफ्राय थार्ड किस्ति 25,000 होगोन। दा खोथाया जाहैबाय मा, इउपिपिएलआ जेरै कमिटमेन्ट होदोंमोन दा बेखौ मावफुंदों। दा जिहेतु खनसेनो 75,000 होनायनि जों माबाखौ लायाखै, खारन सेल्फ हेल्प ग्रुपखौ खामानि मावहोनांगोन आरो खामानि मावहोनांगोनबा फरजायख्रुमै थांनांगोन स्टेप बाय स्टेप। बेखायनो 25,000खौ होग्रोदों दिनै फार्स्ट किस्तियाव। ओमफ्राय सेकेन्ड किस्ति फैगासिनो दङ। खोब सम्भब जानुवारिहालागै जाहैगोन सेकेन्ड किस्तिया। जा बुंनांगौ बुंखाजोब्बाय। दा बुंनाया बेनो, सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' माबा मोनसे मावनोसो दादों नालाय। दा 25,000खौ राननानै जानो मोननाय नङा। सोरबाया जुदि राननानै जादोंबा बे सेकेन्ड किस्ति मोननाय नङा। दा बेखायनो आं दहायबो बुंदों, आं बुंनांगौआवहाय फरिले फार्स्ट न फरिले फेल होननानै। 25,000जों जायफ्रा खामानि मावगोन बिसोर 25,000 आरो सेकेन्ड किस्ति मोनबावगोन। आरो बेजों खामानि जाबावबा प्रग्रेस रिपर्टखौ नायनानै आरो 25,000 होबावगोन जोंनि सरकारा। दा बेखिनि। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।